Ini godan. Nah guysman जोङो हाबा होनो थांनायदो. दाख्लैनि हाबाखौ हाबा होनो थांनायदो लोगोफोरजों नै इखिनि माखासेया. Nung mana karang Nah, लोगोफोर हाबा होनो थांग्रा मानसिफोरा. जोंना बाय हेभि ओंखारगोन दै. जोंना बाय हेभि खालामगोन. ओरै रामपुरखिन रामपुरखिन फुल जाबा फैदों जाखैयावलाय खाब्बा फैबायनो होमबा गाइस नै दा जोङो खैना हाबानो थांनो नागिरदों आरो ना हाबानो थांनो नागिरनायाव नलेज माने एक्सपिरियेन्स गैया माबानि भिडिअ बानायनायनि खिन्थु दा जोङो फार्स्ट बारे गावनि भिडिअ बातार माने बरायनो थिनो आरो इयो सानसल केमेराखौ बोरै भिडिअ चालु खालामनाय बायदिसो मोनबायलै आं खन्थाइयाव रायनाय बायदि मालाय रोंगोन ना मार स्पिड रोंगोन ना इयो नोंथांमोना दिनैनि बे खन्थाइयाव रायनाय बादायलायनायाव बाहागो लानो सानदों नोंथांमोना आंनि बुंनाया भुल जाबाथाय नोंथांमोना निमाहा हो दा आं जागायनोसै नोंखौ थैनायलै आंनि स्टिकार होथेनाय स्टिकार होथेनाय एकदम रागा जोंनायखौ होथेगाबानो जाबाय रेसर एमान ओरै होनबा आंहासो दख माबा जागोन बाजिखौसो रागा जोंदो सानगोन आंखौसो रागा जोंदो सानगोन ना दायबारखौबो खोन्थै नोंथाङा हाबा होनो थांना माबायदि मोनदो ओरैनो दारा मोनदो ओमफ्राय कमेन्ट हो आं निउस लाथ'आ र' माबायदि मोनदो नोङो फिसाजोखौ हाबा होनो थांनो मोननानै माबायदि मोनदो नोङो फिसाजोखौ हाबा होनो थांनो मोननानै बिराद मोजां आरो जावैसोखौ माबायदि मोनदो मानो होनबा बिराद पबित्र टाइम ना गोथार सान दिनै हाबानि टाइमा बिराद मोजां नालाय बेखायनो मोजां होननांगोन बिजामादैखौ माबायदि मोनदो दाराया बिजामादैयाथ' आं नुफेराखै सिनेमायावबो नुवाखै बिदि मोजां बिराद मोजां नुदो आरो गियानाबो बिराद मोजां अ नंगौ दे मानसिफोरा नङा होमबा सोंख्ललायनो आरो बिदिनो आरो जा जों थांगासिनो नै गारि सलायदो थांगासिनो नै गाइसमोन गामिनिफोरा ओमफ्राय दा जों आब'खौ दा नुफेरानो खायाना लोंखौ नुनो थांफेरखाया बाजै आइथाबारि सक मोनबाय हाबा होनो थांगासिनो लोगोफोर मा गामिमोनलाय सानसल मा गामिमोनलायनो मानिपुर अ मानिपुर बाय हो बाजै मानिपुराव थांगासिनो जोङो नै हाबा होनो जेनेबा दाख्लै फैना दोननो थांनाया लोगोफोर ओमफ्राय दिनै हाबा जासिगोनलाय दिनैसो हाबा जासिगोन बे माबा फैनानै बिदाया बिबाजैया नै रागा गोसाथार आरो बिबाजैया बिराद लाजियो आरो ना लोगोफोर गामसा गाननो होदोंमोन दा जों थांगासिनो आरो ना आरो ओइ उन्दैफोरा मोनफैना मोनफैया पिलपिलानिया जों कारदो फैग्रोबाय गाइसमोन गोरिब जिबन नालाय दाख्लै जिखौ गाननायखौ गानना फैफिननो गोनां जादों इउटुब जानो मा इनि साबस्क्राइब खालामथारा माय गड इउटुबार आइथाबारि बजारा नै लांदां सिदां जाजोबना दं नोंसोरनि इउटुबफोरखौ आं मोजां नुवाखै दे माथोआनो मानसि फिसा फिसा हेल' लोगोफोर नै जोङो दा आइथाबारि सं बिदि नांगौ होमबा बाय गोसा गोसा नुवाखै मानसि माबायदि होनो बेलेगनि आं नोङो बेलेगा माबा लायो आं बैखौ अनलाइन होदो सबनिया मोनफैगोन माबा मोनालै फिसा फिसा इउटुब नै मादैया सानसेल होनो बिल्डिं गोदो थांलुदो सानसेला गोसा गोसा होनो दो इदिनो खन्थाइयाव रायलायबाय मा इन्ट्र'आनो खैथा जाखो नोंनिया आंना इन्ट्र' गैया सानसेल एख' इन्ट्र' गैया आंनिया नै गाइसमोन बिथिजा बिजावजालिया ब्लग बानायगासिनो मन्थ्र रायगासिनो मन्थ्र रायदो क्लिं पाचाया बिदि होनबाय दायो जोङो आइथाबारि बारसिगोन आरो ना मा होनो इखिनिखौ आइथाबारि होनो ना दाख्लै जों इखि थांदोंमोन लोगोफोर फैना दोननो थांखालि इखिया थांदोंमोन दायो बिथिं थांसै आरो ना बेफोरबायदि थांगासिनो गेजेराव संना लानानै माने साइडनिखौ मोजाङै थिखांनो हायाखै नै गाइसमोन लुदुमिया जथेना दङ नै जथेना थादों नै उनावबो दोङो सानसेल आइबल' आइगासिनो फट' इदिट खालामबाय थादों आब'नि रिसिपसन जानो थांनो आं गिफ्ट लाबोदों आरो ना नाय गिफ्टआ गिफ्ट लाबोदों आंनो गिफ्ट लाबोदों गिफ्टखौ खोन्थाय बाजै नै दायो खोन्थिगोनलाय दा नै खोन्थायनो सिगाङाव गिफ्टखौ मा गिफ्ट होयो नायनोसै लोगोफोर आसोला मा गिफ्ट लाबोदों नायनोसै बिब'नि थाखाय बिब'नि मा गिफ्ट लाबोदों नायनि र' मा बुस्थु अ माय गड नै बिब'नि गिफ्टआ लोगोफोर सिम्पुसो लाबोदों नै गिफ्टआनो डब
Dove Symphony gift. Beनिफ्राय जय क्रिम 10 टिका दामनि खोन लाना फैयो गोदोर लाबना दिया 10,000 नि बिब'आ बिराद खेफ्रि आंनो थाइसेबो होआमोन आगोल सिख्लायाव आंनो थाइसे होआमोन इयो ओमफ्राय आं दा इनो इखोनो होगोन थारमाने नै लोगोफोर इखोनो फोनखायो बिलेब फोनायो आं इखोनो फोनो पासे आंनि एल'भेरानिखौसो फोनो आं इयो बिराद खेफ्रिमोन आगोल मा माबाखौनोबो केमेराखौनो माबा फुगलागला नुजोबबाय सानसोल हिंदी से ब्लॉक करके देना गाइस हम अभी थोड़ा लॉन्ग जगह क्या हम बहुत दूर के रास्ते से जा रहे हैं ना तो अभी तक बाजू इंसाइड नांगनी से दूर बॉस अभी हम रामपुर मिलने वाला है तो हम अभी लॉन्ग रास्ते से जा रहा है कैमरा को हमथादो कैमरा को मैंने नै आं माजों मा खावसे बेंखा जादों तो तारमाने आं ओरै सौमो ना माने आंखौबो खोन्थिनांगोन नालाय ओरै बेनि थाखायनो इदि सौमो आं मासो मोजां नुयो कैमराखौ इदि सौमो आङो ब्लग बानायग्रानो गासिमोन ब्लगनि मबाइलखौनो हमनो रोङा केमेरा हमनो रोङा इयो सासेया एथेनायानो एथेनाय edit बानायालासिनो खानाजों ओंखायनो जों थांगोन आङो edit बानायालासिनो होयो मालाबा माबाफोरखौ आं बाराद्राय मालाबा मारबाय आङो बाराद्राय लागोन नै 50 टाका कम्पानि फैलायदों नै सानसे लांना गिफ्ट प्लास्टिकर बाल्टिं এটা 50 টাকা साबुन कोस এটা 50 টাকা स्टीलर बाल्टिं 50 টাকা ए 50 টাকা फैबाय लैदो जाजन खामथारलै जोंहा गारजानो हागोन बे जागाफोरा साफाथार गोसोलै स्रां-स्रांनो नाइस भिउ नै इनिफ्राय ओरै फटक लानो हामदो ओं नाइस भिउ बा ओंखारनांगौ दारा लानो ओंखार गाइसमान जोङो माबा फट' शुट लानोसै इखिनियाव आक्रमन ओंखारदो फट' शुट लानोसै लोगोफोर जायाबाबो नै जोंनिया फट' शुट लाग्राया ओंखारग्रोबायानो सिगां हे आं बिदि खेबगोनहाय होमबा आंलाय माबोरै ब्लग बानायनो हागोनसै नै नोंनि गिफ्टआ गोलैदोंमोन नै लोगोफोर बेसेबा साफा जायगायाव फैदो जोङो डेन्जार साफा जायगायाव गाइसमोन दे आख्रमन गाथाला नै बिकारजोंनो फैदो आरोना जोङो नै लोगोफोर बिसोरो नै आख्रमन दे वाव इमान साफा जाखादो इनो डेन्जार हिट नुखादो लोगोफोर याव जोङो दा फट' शुट लानो नागिरदों नै फट' शुट लानो नागिरदों आंखौ नुदोंना नुवाखै नायनाय हेलौ लोगोफोर फट' शुट लागासिनो मालाय नै अ नै लोगोफोर बेसेबा मोजांखा वाव फट' शुट लानाय मालायफोरासो नै आंखौ सोर लानो हागोन आंखौ रावबो माबा फट' लाला नामा थाबाय था खेबबाय थागोन नों गाव ब्लग बानायबाय थायो नों फट' दोनदो नै फट' लानोसै लोगोफोर फट' शुट लानि दसे खमायनो थाखाय बायथ' दाइजन खालामनांगोन फट' शुट लाखांना जोङो थांफिनबाय आरोना लोगोफोर हाबायाव दाबो मोनैला जोंखौ लिंहरगासिनो थांनो हाला जों दाबो अमादो दाउदो जानानै जोङो मोदोम गोदोर गोदोर जाना फैनोसै लोगोफोर नाबो नै रानथें रुनथें बोबसे फानांनाय गोजासो जोङो दा नै हाबा मोनहैसिगोन दायो थांगासिनो नै एसे स्पिड थांनांगौ जाबाय जोङो लोगोफोर मानो होनोबा हाबाया जासिगोन ना हाबा होनाया 10ता 20आव हाबा होगोननो हाबायाव नै मोनफैबाय जोङो बैनो सेफायजोब्बाय नामा सेफायाखै मोनसेयासो ना इथ' नङाना हाबाया नै लोगोफोर हाबा होग्रा मानसिफोरा याव जमा दंजोबो नै गाइसमोन मोनफैबाय फाइनालि जोङो हाबा थिलिसे हाबाया नै लोगोफोर जोङो हाबायाव मोनबाय जोङो हाबानि गेटआव नङाबा जाखाया जोङो लोगोफोर नै हाबा मोनफैबाय नै हाबानिया गेटआ नै टें टें दिस इज हाबा वाव हाबा मोनफैनानै बोरै मोनखो ओंखारदों पानि लोगोफोर हाबानि बेदर मोनजासिगोन नालाय बोरै मोनखो मोजां मोदोम फैलायदो मोदोम दोनो मालाय बेदराबो रंजालुसो मोदोम ओंखारसं नोंसोरो आव माय गड गारिनिफ्राय ओंखारबाय नै लोगोफोर
Dayo जोङो नै हाबाया बेसेबा गिदिरखा लोगोफोर दायो जोङो मोनफैबाय फाइनाली हाबायाव नै जोंनि हाबा होग्राफोरा नै दासो बिसोर दहायनो मोनफैदों आरो ना ओमफ्राय जोंखौ लिंहरगासिनोमोन ओमफ्राय दायो जोङो हाबायाव मोनफैबाय आं दख'ना थिखांनांसिगोन हाबायाव मोनफैबाय नै नै हाबा खैनानि बिमाय आंनिखौ थिखांनाय नोंखौ थिखाङाखै आं खैनानि बिमाया नै जाबाय दे सिंनि थिखाङा दायो जोङो हाबायाव हाबैनोसै आरो ना लोगोफोर आंखौ जायाखै दौरि नै हाबाया नै जोंना गिदिरफ्रा हाबाया नै हाबा नै जोंना खैनानि बिफाङा नै दंमोन आरो ना नै खैनानि बिदा हिनजाव गोदाननि बिदा बिबाजैखौ खोन्थाथ'वा बिबाजैखौ फेस रेबेल बानायगोन ना जोंना नोंखौ मिथिखायाखै आं मिथिखागोन ना लोगोफोर बाय बुरजा फैसाबदो हाबाफोरनो लोगोफोर दायो जोङो हाबा सिङाव हाबहैनोसै आरो ना मबाइलखौ हमना थानाय मांख मास खाबि ना मांख गोदोर नुबाथाय गोदोरखौ जागोन ओमफ्राय सोरनिखौबा फिसा नुबाय जाय माय गड सिगां थांफै दे खथा बानायगौ माखासे नुनाय खाला दा जय बोराइ बाथौनि गोदान माला सोलायनायनि बोराइ बाथौनि बोराइ बाथौनि बर गोदान खैना गोदान जुलिया जानायनि बोराइ बाथौ फिसाफोरनि संसार बान्दिखौ आलो गोजोन दैदेननायनि जुलिया गोथार जानायनि जुलिया गोजोननायनि बर गोदाननि खैना गोदाननि बर गोदाननि खैना गोदाननि जुलिया जालांनायनि जुलिया रुजुम जानायनि जुलिया अर गोजोन जानायनि गोथार फोरबो हाबाफारि जाना फैनायनि आफर सास्रिनायनि बर' फिसाफोरनि जुलिया गोथार जानायनि न'खरनि गासैबो जै होनायनि गस्ला गासैबो जै होनायनि आलो गोजोनैबो सास्रिनायनि अरायबो खैना गोदाना बर गोदानखौ मान बावनायनि गांसेया आलो गोजोन जाफुंनायनि बर गोदान खैना गोदान अनलायनायनि जय बाथौ जय बाथौ जय खैना गोदान खमदो माला सोबाय मंगलस्त्र सोबाय जाबाय बिबौ बर गोदान खैना गोदाननि हौवा गोदाननि बिबौ इयो जाथ'बाय दे दिनैनि थाखाय बेनिफ्राय थाबाय नालाय आशीर्बाद हैनो थांनो निद जाहैनिया लाजिलांबाय जा खैना गोदानखौ न' सिङाव सोहैसिगोन मालाय बरायसिगोन खैना गोदानखौ खैनाया खैना गोदानानो लोगोफोर हिनजाव गोदान हौवा गोदान माथाय न' सिङाव सोसिगोन खैना लांबाय मालाय गुमै गोदान खैना गोदानखौ आब' आरो गुमै गोदानखौ लांबाय खैनाखौ न' सिङाव मालायसो न' सिङाव सोना दोनहैसिगोन आरो मालाय बिहावाबो जात जातसोलै बिहामजोफोरखौ सानसे लामाया इमान गोलाव लामायानो बेसेबा गोलावखा नै गुमै गोदाना फैबाय दोङो नै
Ramen besebaga gelau kak. Bumi kesana. Bor. Ramen gelau kak. Bor kesana ini.